हरनि सोदिम समाव नोंनि देंखो हेलौ जाम्बा नार्जारि हेलौ गुड मर्निं मा खबर मा होनदों मोजांलै आदसा दालाय बहा दङ हेलौ गाइस हेलौ हेलौ नेक्स्ट अक्ट'बर फैदों जोंहा लाइक डन थेंक इउ स' माच गुड मर्निं सेम टु इउ on thank you हेलौ गाइस दसे दोन बस अके आंखौ अनदो दे लै एलबि टाइमखौनो मोजां मोनसोलै खयथायाव होयो नोङो लोगो मोनफेरनाय जाया आङो नोंना देन मनाव जाहैबावनोसै दा बिसिनि थांखोबावासो टाइमालाय आंना दाबो गैयालै देग्लाय हाला आङो भेरि नाइस थेंक इउ on thank you so much गुड मर्निं ब्र थेंक इउ जोंहा बिसाल सफैनो हादों थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना सुपार नो आरोना
Next October. On. Thank you. New friend come. दा बिशालजों लोगो गैया नामा? लोगो जालायदो लोगो गैया आं ब्लु होना होनाया। बेखौ होखाबाय। लोगो खालामना लादो दे। अरे आं दखान फोसाबगोन नै दसेनो। On. Thank you. दासो सफैनो हादों बिनु ब्रह्म थेंक इउ वेलकाम गुड मर्निं बिशाल थांखोना माखोथाय बिशाला आब' नोंखौ इनभाइट खालामहरदोनो आंनाव नाम्बार गैया बिनि William Block सफैनो हादों थेंक इउ गेरेमसा बसुमतारी थेंक इउ सो माच ब्र गुड मर्निं
लाइक डन थेंक इउ ब्र थेंक इउ मा खबर बिदिनोसै गेजेरावनो खालामजोब्बाय खोमा वॉल्यूम ऑन थैंक यू on thank you so much thank you नों मा होनदों मोसाफाना दं गोसो दंना गैया ब्र नुबायब्रा अबहाय मोसानो सजायाखैलै र' आइजोफोरजों ब्र लागाव अ पार्टि दं नामा ना बोरै जाखो थैद्रब्रा नों आदसा हिनजावफोरजों मोसालाबायनानै होसोजालाबायनाय जालाबाया गियोलै हिनजावफोरखौ बैसागुआव थांगोरबायलै र' बेरायसोजोबनासो गारगोन बैसागुआव आरो मा होनदों फैदो आइजोफोरजों बेरायहैनाय आं अबेयावब्रा अबेयाव बेरायहैनो होसोजालाबायगोनलै
नोंहाथ' होसोया र' deh ini kon này ke मानि jangan miliria खर' सानाय गोबाल' गल' मोननाय नोंखौसो हैगोन आं आइजोफोरजों जानाय नङालै बेखौ खर' सानाय गोजांनाय गोबाल' मोननाय आथिं आखाइ एसे गुसु जानाय माबा लोंग्रा ORS दं नोंनाव ORS गैया बे पेकेट फिसा फिसाया गैया ORS गैया नाव सौहैनो हादोंमोन आरो ना बेखौनो नेटआनो मा फाग्ला जायो एखमबा र' दै आं कमेन्ट फरायनो मोनाखिसै गेलेम र' नारखै बेजोंनो जायो दैजों लोंहैदो बेखौ आंबो बे सोमनानै दोनग्राया मोनसे 40 थाखा 40 गोजांगायाबो मोनदों दिनै माथो गैया होमबालाय लोमजादोंसोदां नोङो लोमजायाखैलै लोमजानाय थाबा बिदि मोनो ओमफ्राय दा लोमजानाय बिथोराव लोमजानाय थायोबा आरो बेखौ जायोबा बारासो जाबावगोन नोङो बारा जाबाय जायासै लांफैलायगोन ना आलदा बेसेबां 20 थाखा बे थान्दासोना बुस्थुआ ओमफ्राय gila kurang gue game saya bro kau ini dah sana nih khusus aja kebal mana bah torse lalu khusus akan naik kijam ni jahade nih kau jahan nih jahade betul दा जागा थिग हरगोदो आलदा नै डाइरेक्ट जाहोनायखौ उनाव दा जागोनखौ नों बे फार्स्ट thank you kirim bro thank you फार्स्ट बेखौ जागोर 10 taran बेखौ जाहोदो माने बेखौ ओंखाम जाखांबा जाहोदो बिदिनो गाइस थांजोबबाय दै गुदुं जाहो जाखांनानै बेखौ ओंखाम जाखांना जाहोदो बिदिनो बेखौ आलदा बा 20 30 40 50 70 थाखा दा मोनानिसिमखौ हा दा जागासिनो टाइम मोना जागासिनो
एसे खस्थ' गैबावलासो दे आंनाव ओमफ्राय बेराम बर'आ मा होनदोंमोन जोंना 12K देखाय होनाय आं नोंखौ लागाव थोदस ओमफ्राय नेक्स्ट इउटुबारा मा होनदों दसे दोन अके थेंक इउ नेक्स्ट इउटुबार सहैफिननायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों कि अयसे नैलै माबा नेट स्ल' जादोंमोन दहायो कास्ट'मारबो दंमोन ना माने ब्लेक खौ ब्रा खौबो ब्लेक खौबो साफानि नामा होनो नामा ब्लेक होनो नामा नोंबो हैद बे गैयालै मा हा लोमजानाय थाबानो बिदिनो जायोलै बोथोर लोमजानाय थाबानो बिदिनो जायोलै जानायालाय होमबालाय गेसनिजों बे गोबानायजों जाहोग्रोदो 20 थाखा हरदो माजों जानो बे गोबा गानायजों जानायजों बेखौ जाफाग्रो 20 थाखा हरदो बे टिटलनिबो बेखौ जाहोग्रोनो ना मा होनदों बे गोबा गानायजों जाहोनाय फार्स्ट जाहोग्रोनाय जाहोदो गोबावल' मोननायसो नालाय होमबालाय माथो बिजों जाहोगोर गेसनिजों दहाय फार्स्ट हरनायजों आंबो नोंनोबो नांगौसोलाय बोरैबानो हरसाबहांनो गेसनि मैयानो थाइबा दंबावो फैसाया ओमफ्राय गेरेम बर'आ मा होनदों आं डिउटियाव थांनोसै दे ब्र' अके दे थेंक इउसै गोबाव सम थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय Mix it on William लोगो जादो दे आंबो ओरैनो ब्रन फैनो थांगोन माखोदा विलियामा थांबायसोदां
फैदो ब्र' आंबो होनि आदसा दे हो आंबो दोनखानोसै आरोना जाखाबाय नै दोनबाय दे आं